उरखाव गोरा ब्रह्मआ होदोंमोन बेखौ जोंनो खावलायनो सानदों जोङो सरकारखौ मानो होआखै मानो थाखाय जोंनो मोनहोआखै प्रमद बर' सारा जोंखौ न'नि न'सिम फैनानै लाइजाम होफैनानै जोंखौ गावनि मिटिङाव लिंदोंमोन जों थांदोंमोन जोबोर बियो गावनि गोसो बिखा सौयै सौयै बुंदोंमोन आं होथारगोन आं बे आन्दलनाव मुंख्लं जाजानायफोरनि थाखाय आं 5 लाख रांखौ आं होआबा आंनि देहाय हाबनांगोन हावनांगोन होननानै बेबायदि बुंदोंमोन दिनै बेफोर बाथ्राया बहा गोमालांखो माखासेनो होनानै जोंनो मानो होआखै खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनै बिश्वकर्माखाय होदों दामनाया आं बोसोरनै बोसोरथामसोनि सिगां मोनसे जाथाय जादोंमोन थिग बिश्वकर्मा बे फुजानि दिनावनो बाखालिनि हरावहाय आं मोनसे भिडिअ हगारदोंमोन आजि 3 बोसोरसोनि सिगां बे समाव बुंदोंमोन आं मोनसे आफाद खुलिदोंमोन नालाय गोदान आफाद बेखौ एसे माबा बुंनानै बेलेग रोखोमाव जादों बाथ्रा बुंनाय आंनि बुंनाया आरो बे समाव बोथोराबो बेफोरबायदि नङामोन जे बारा मोजां नंखायामोन बुंना लादों माने गाव जानायनि लाइनाव थांदोंमोन आरोखि बे जेखियानो जाला आं बेखौ बुंनो थांला मानगोनां प्रमद बर'नि माखासे बाथ्रा बुंनायखौसो आं एसे बुंनो लुबैदों थ' खौरां बिजोङाव सासे बिमाया बर' बिमाया बिथांनि न'खराव थांनानै मानगोनां इउजि ब्रह्म मानगोनां डायनामिक लिडार साहानि जायगायाव गाइखेर लोंग्रा बेदरनि जायगायाव पनिर जाग्रा नङा होमबा फ्रुइट्सआ बारा जायो बेदरखौ जानो नागिरला बिसोरो दाना बेदर जायोबा ब्रेना दाल जायो साहा लोंब्ला ओमफ्राय दाल जायो नङा होमबा बेफोरबायदि आरोखि बिथांमोननि दैदेनगिरि लिडारफोरा नैबे बर' बिमाखौ माबायदिहाय मा खालामनानै दोनदों गावनो मा बुंहैदों आं बुंनो थाङा बेखौ बे बर' बिमाया बिनि फिसाज्ला बा न'खरनि सोरबा सासे दिनैहाय बर' हारिनि डिभाइड आसाम 50-50नि थाखाय बिथांमोना रुंसारि जादों दै रुंसारि जादों बा रुंसारिथ' नङा मुंख्लं जादों मुंख्लं सोदोब आरो रुंसारि सोदोब एसे आलादा जायो बर' हारिनि थाखाय डिभाइड आसाम 50-50 सोमावसारनायनि मुङावहाय बिथांमोननि न'खरनि सासे मुंख्लं जादों दिनै बै बेक्तिफोरखौ मुंख्लं जानाय न'खरनि बेक्तिनि बिमाया दिनैहाय बर' बिमाया बेसेबां हांमा सुरै सुरै गाबदों थ' दिनैहाय बिनिनो माखासे भिडिअखौ आं होगोन जोबथारनायाव प्रमद बर' बेफोरनि गाबनायनि सावा बा इउजि ब्रह्मनि बै बर' बिमानि गाबनायनि सावा नाङा लाफानो थागोन नामा 100 जननि गेजेराव इउजि ब्रह्मनावबो एसे नांगोन आरो प्रमद बर'नावबो एसे नांगोन बेखौ प्रमद बर'आ सिन्था खालामनाया मोजांमोन 5 बोसोराव गाव मा मावदों बिथांमोना बुंबाय थादों बिराद जौगाथाय खालामबाय नंगौ नोंसोरबो मावाखै नङा मावदों UPPLआ नोंसोरनि दिनावहाय सान्थि फैदों होनना बुंदों खिन्थु सान्थिया मैया दाखालिसो माबायदिहाय दावराव दावसि जाखो बुलाय बुसि गारि सावख्रुबनाय खर' बुख्लाबना हरनाय सोरखौबा थ्रेटेनिं होनाय फनजों सोरखौबा बायदिसिना बुंहरनाय नंगौना नङा बेफोरबायदि मानो जानो हमदों नोंथांमोननि सान्थि गोजोन सान्थियावहाय थ' बेफोरबायदि सान्थिनि नामावहाय नोंथांमोना रासिन असान्थिसो खालामनो सानदों नामा बुलाय बुसि खालामनानै असान्थिसो खालामनो सानदों नामा खोथाया बेफोरबायदि थ' दिनैहाय बर' बिमाया गाबनायनि दुखु दाहा नंगौना नङा बिनि गाबनाया प्रमद बर' आरो इउजि ब्रह्म रोंगोरामोन नोंथांमोना बारग'नाय नङा बर' बिमानि साव बिनिफ्राय बारग'नाय नङा दिनैहाय नोंथांमोना बुंदोंमोन जाय मार्टियास जानाय न'खर बिथांमोननो 5 लाखखौ होगोन साबेसेया मोनखो खयजना होजोबनो हाखो NDBनिल' नङा जायफोर एबसुआव थाना सोमावसारनानै मुंख्लं जानाय बै बेक्तिफ्रा मोनदों नामा BLTनि मुङाव जायफोर मुंख्लं जानाय 15 नोंथांमोना बुंगोन BPF दंमोन BPFआ मानो होनो हायासै बे खोथाया कुइसन जागोन नाथायबा दिनै बिथांमोनाबो होनो आंबो सोंनो लुबैदों BLTनि मुङाव साबेसे मुंख्लं जादों बै बेक्तिफोरा मोनदोंना मोनाखै
मानो होनो हायाखै 15 बोसोर थानाय समाव BPF दोलोआबो दिनैसो मानो एकर्ड जानाय समाव मानो बै व्यक्तिफोरनि खोथानि खुगानिफ्राय BLTनि समाव जों मोनाखै बेफोरबायदि बाथ्राया ओंखारनो गोनां जाखो दिनै बेफोरखौनो जों माब्लाबा गोसोखाङोब्ला दुखु नांखाङो NDFBनि खोथाखौथ' प्रमद बर'आ डास्टबिनाव गारनानै दोनबाय जाय मार्टियास फेमिलि बिथांमोननि जाखिनि मोननांगौ आरो जायफ्रा दिनै 4 लाखखौ मोनाखै बै व्यक्तिफोरनि खोथाखौ दिनै डास्टबिनाव गारनानै दोनदों 5 बोसोरनि उनावहाय जों फैयोबा नोंथांमोननो होगोन होननानै जोंहा मा आसा UPPLआ फैगोन ना फैया आरो UPPLआ फैयाबा देग्लाय बोसोराव जुदि सरकार दायाब्ला UPPL नामानो डिस्ट्रय जालांनोबो हागौ पार्टिया मानसिफ्रा थालायनाय नङाबो जानो हागौ बेफोरबायदि दिनै BPFआबो दिनै राजखान्थिखौ लानानै दिनै BPF हान्जानि दैदेनगिरिफ्राबो गिदिर बाथ्रा बुंदों सोरबा बुंदों 5-6 तारिखआव जोङो अमा सिथारनांगोन ना मोनजानाय नङा दाउ गैया बोरमाजों अमाजों जागोन नाथाय बेफोर बेसेबां गनायजाथाव राव बिथांमोना दिनै खुंथायावनो फैनो हायाखै इलेक्शनसो सोलिदों दा आं BPFनि दोलोनि बाथ्राखौसो बुंगोन दिनै BPF हान्जाया दिनै जाय बाथ्राखौ सानफेराखै जाय बाथ्राखौ दिनै साननोबो हाफेरा बैफोराव सानदोंना सानाखै दिनै जाय जिनिसखौ जाय मानसिखौ दिनै बिथांमोनाबो नाङा दरखार गैया बे टाइपनि साननानै लादों बै व्यक्तिफोराबो बैखौ नांगौ सानदोंना सानाखै बिथांमोननि खोथाखौ सानदोंना सानाखै BPFआबो नाथाय बिराद कनफिडेन्सआवहाय दिनै BPF हान्जाया जों सरकार दाखाबाय सालायखाबाय ओभारटेकिं समायखिरा जों लासिगोन होननाय बाथ्रा सोदोबाव आङो एसे थान मोनदों BJPनि खोथाखौ सानदोंना सानाखै दिनै BJPआ मानो जों दिनै मानो हाबफैबाय थादों हिमन्त बिश्व शर्मा मामाया दिनै मानो हाबबाय थादों BTCआव माखासे बाथ्राफोर बुंनायाव एसे स्टाडि खालामनायानो नायनाया मोजां जि जायगायाव निर्दलियाफोर होदों जायफ्रा दिनै निर्दलिया गेलेनाय बिथांमोनाबो देरहायै बायदि नुदों नाथाय बिथांमोनाबो स्लट बिथांमोनखौनो लाजोबनानै जुदि सरकार दायोबा मा खालामगोन बिराद गिदिर बाथ्रा बुंनायफ्रा अभार कनफिडेन्सआव माब्लाबा गाब्र'हैयो ओंखायनो अभार कनफिडेन्स लानानैबो जेबो लाब गैया गेमसो नालाय बियो दिनैहाय BPFआ बुंदों UPPLआ फैया थिग बेफोरबायदि UPPLआनो जुदि फैमारोब्ला सरकार दायोबा मा खालामगोन थांनाय 5 बोसोरावथ' बिथांमोना जेबो मावासै आरो 5 बोसोर बिथांमोनखौनो आरोबाव बिथांमोनखौनो जाख्ल'बाय थानो होगोन नामा खोथाया बे आरोखि ओंखायनो BPF दोलोनि साननो नाङा बिथांमोना BPFनि उल्था बाथ्रा बुंदों समाव बुंनांगौ जानानै फैयो बांद्राय अभार कनफिडेन्स बाथ्राखौ जुदि बुङोब्ला जामब्र'होयो गाब्र'होयो नोंथांमोना थांनाय बोसोराव BPF हान्जाया 17टा देरहादोंमोन मानो सरकार दानायाव लाजायासै मानो लायासै बेखौबो एसे स्टाडि खालामनानै नायनाया मोजां दिनैहाय APBआ दिनैहाय नंगौ दिनै बिथांमोना देरहाथावथाव नङा थेवबो दिनै APB हान्जा दोलोआ मा खालामदों गोबां जायगायावनो केन्डिडेट होदों नेक्स्ट 5 बोसोराव बिथांमोनानो स्ट्रं जानानै होयोब्ला BJPआ दिनै सेन्ट्रेलावबो BJP स्टेटआवबो BJP बायसान्सआव जुदि दाजाथोन आं बेखौ बुंगोन दाजाथोन जेसेबां केन्डिडेट होदों APBखौनो जुदि देरहा होजोबोबा मा खालामगोन थादो अब्लाना रायजो राजाफ्रा बे आरोखि बाथ्राया थ' गोलाव बाथ्रा बुंबाय दिनै बयनिख्रुइबो दुखुनांथावनासिन बिथां प्रमद बर'नि माखासे बिमा बुरिया ना मा बाथ्रा बुंदों बिखा बुयै बिखा दाङै गाबदों बेसेबां हांमा सुरि गाबदों बैनि गाबनायखौ एसे नायनानै लानि आरो मानो थाखाय एफाराब दुखु दाहा जादों नङा होनबा थ' जाय मार्टियास फेमिलि न'खर बिथांमोननि गोसोआवसो दं प्रमद बर'नि सायाव मा बाथ्रा बुंनांगौ बिखा गावो खुगा गेवा होननाय मोनसे राव दं बिमाफोरनि बिखायाव बेफोरबायदि दाहा जानानै दं दुखु दाहा जानानै दं थ' गोलाव बाथ्रा बुंला बै बिमानि माखासे बाथ्रा बुंनायखौ जों खोनासंनानै लानि बिसाय जायोमोन बेखौ हाजोआव गावदों आरो मोखाङाव थांनानै होसोनो गावबाय उरखाव गोरा ब्रह्मआ होदोंमोन बेखौ जोंनो खावलायनो सान्दोगारखौ मानो होआखै मानो थाखै जोंनो मोनहोआखै सानसे देना बुंदोंमोन प्रमद बर' सारा जोंखौ न'सिम फैनानै लाइजाम होफैनानै
जोंखौ गावनि मिटिङाव लिंदोंमोन जों थांदोंमोन जोबोर बियो गावनि गोसो बिखा सौयै बुंदोंमोन आं होथारगोन आं बे आन्दलनाव मुंख्लं जाजानायफोरनि थाखाय आं 5 लाख रांखौ आं बा आंनि देहायाव फाबनांगोन हावनांगोन होननानै बेबायदि बुंदोंमोन दिनै बेफोर बाथ्राया बहा गोमालांखो जों दासिमबो हमना मोनाखै माखासेनो होनानै जोंनो मानो होआखिसै जोंहा दुखु दङ जोंनि गेजेरावनो माखासेया मोनबाय माखासेनो मानो होआखिसै जोंखौ मानो थगायखो आंनि न'खरा माबायदिमोन आं दायो बिलाइ खायै मालायनि बारियाव आं न'खरखौ खुंनो गोनां जादों आंल' नोंहा गोबां 12 जन 13 जन दङमोन जोङो हैदिनखालि दाबो दुखु बावाखै जोङो सोरबा थैलांबाय सोरबा दङ हौवाफोरबो हिनजावफोरबो दङमोन जोङो आंनि फिसाइखौ इनायनो गावथारबाय